रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि दिनै गोदान बोर्ड अफ डाइरेक्टरखौ दिनै दाफुंबाय। थांनाय दाननि 28 खालाराव जानानै थांनाय रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि रिजाल्टखौ फोसावनानै होदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि 9 सोद्रोमाफोर आरो बिपिएफ दोलोनि 6 सोद्रोमाफोरा देरहानो हादोंमोन। मिथिनाय बादिब्ला बोर्ड अफ डाइरेक्टरनि मासिगिरि महरै इउपिपिएलनि बिजाथि सोमनाथ शर्माखौ थिसननाय जायो आरो लेङाइ मासिगिरि महरै बुजेन बसुमतारीखौ थिसननाय जादों। दिनै गोदानै सायख'जानाय बोर्ड अफ डाइरेक्टरनि मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो। मख'नो गोनांदि 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि मावख'आव सायख'जानाय इउपिपिएलनि 6 सोद्रोमाफोरखौ बरायनाय जायो। बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो सायख'जानाय सोद्रोमाफ्रा गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों आरो रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ मोजाङै सामलायलांनो खावलायदों। आङो नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो बरायनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा इउपिपिएल दोलोनि थाखाय थामहिनबा जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जारिमिनाव मोनसे सनानि हांखोजों लिरजानाय मोनसे सान जानानै थाबाय जे जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया 5 सेप्तेम्बर 1973 मायथाइयाव गायसनजानायनिफ्राय दिनै फैयै फैयै 2023 मायथाइसिम जा 50 बोसोर जाबायमोन। बे 50 बोसोर जानायनि गेजेराव जोङो थांनाय 18 मे खालि जोंहा मोनसे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि नमिनेसन बे जानानै थांदोंमोन। जे 28 मे खालि जोंहा मोनसे बिसायख'थि जादोंमोन आरो जोंहा 30 आरो 31 मे खालि जोंहा बिसायख'थिनि फिथाइ जे बेखौ जोङो मोननो हादोंमोन। दा बे बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि इउपिपिएल दोलोनि मददगिरि जोङो बिजाथि हिसाबै गासै जोङो 9 बिजाथिखौ देरहासार खालामनानै जोङो जोंनि जे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव गोदानै मोनसे बिअडि दानाय बे दानाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय आरो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो जायफोरखौ देरहासार खालामदोंमोन बिथांमोननिफ्राय जोङो एबसुलिट मेजरिटि मोननानै जोंनि नैबे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव सोमनाथ शर्माखौ जोङो मासिगिरि आरो बुजेन बसुमतारी बिथांखौ जोङो लेङाइ मासिगिरि जोङो खालामनो हाबाय आरो माखासे जोंनि जायफोर देरहादों बिथांमोनखौ जोङो बिअडिनि मेम्बार हिसाबै जोङो थिसननाय जाबाय। जों आसा खालामदों जे बिथांमोना फैबाय थानाय 2023 मायथाइनिफ्राय 2028 मायथाइसिम बिथांमोननि गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जोङो निसय नैबे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जोङो बेखौनो मिजिं खालामदों जे जोंहा आसामाव 748टा जा समबाय समिति दङ। बिनि गेजेराव आसामनि नैथि मासि आवग्रिनानै दङ जोंहा रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया आरो बिटिसिआव गासै 82टा जा समबाय समिति दङ। बे 82टानि गेजेराव जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया 1 नम्बराव जोंहा दा आवग्रिनानै दङ। जों आसा खालामगोन फैबाय थानाय समाव जोङो बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ आसामनि नाम्बार 1 खालामनो थाखाय जोंनि नैबे गोदान बिअडि बिथांमोनखौ जोङो खामानि मावनो जोङो निसय थांखि लानानै खामानि मावजानो जों लुबैगोन आरो जों मिजिं खालामदों जे फैबाय थानाय समाव जोंहा सिगाङाव जोङो जेब्ला जोङो बिसायख'थि जादोंमोन बे बिसायख'थि जानाय समावहाय जोङो रायजो राजाफोरनो जोंहा खोथा होनाय दङ। बे खोथाखौ निसय मावफुंनो थाखाय जों सिगांगोन जे जोङो रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ जोङो सोलायनायनि मोनसे स्ल'गान जों लाबोदों आरो जों सोलायहोनायनि थांखि लागोन आरो रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव जोंहा माखासे डिलार सोखावनांगौनि जोंहा बाथ्रा दङ बेखौबो जोङो सोखावनायनि थांखि लागोन आरो रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव माखासे बिसिडिसिआव जोङो जे आबादारि आफाद जों दानो हायाखैमोन बेखौबो जोङो दानानै जोङो रायजोफोरनो जे गोबां बिथिङाव जोङो सुजुग सुबिदा होनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों आरो जोंहा फैबाय थानाय समाव जोंनिनो माखासे शेयार हल्डार बानायनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो जोङो गोबां बेबायदि थांखि लानानै खामानि मावनो जोङो सिगांगोन जायफोरखौ जोङो जोंनि जायफ्रा दिनै जोंहा इउपिपिएल दोलोनि जोंहा मददगिरिया 9 दङमोन आरो गुबुन बिपिएफनिया गासै 6 दंमोन। दा बिथांमोन गासैखौ लानानै जों मोनसे गोख्रों बिअडिनि गेजेरजों खामानि मावनानै जों जाफुंसार खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों। जोङो गोजोननायजों जोंहा दिनैहाय नैबे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि जोंहा गोदानै मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरि बिथांमोनखौ मोननो हानानै जों खोब गोजोननाय मोनदों।
जय सोमनाथ सुबिदि शर्मानि जय सोमनाथ सुबिदि शर्मानि जय बुजेन बसुमतारिनि जय बुजेन बसुमतारिनि जय जोंनि बिअडिनि सोद्रोमा बिथांमोननि जय जोंहा गोदान बिअडि बिथांमोननि जय UPPL जय UPPL नि जय प्रमोद बर'नि जय रन्जित बसुमतारिनि जय रेनगोरा नार्जारिनि जय उरखावगोरा ब्रह्मनि दिनैनि बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि जि फार्स्ट बिअडि मिटिं बे बिअडि मिटिङाव दिनैहाय चेयारमेन आरो भाइस चेयारमेन सेलेक्सन जानानै थांबाय आरो बयबो बाहाय माने आनएनिमासलि बयबो बाहाय सापर्ट होदों आं नुदों जोबोद गोजोननाय मोनदों जे बाहाय कुनु इलेक्सन जालायलायाखै बयबो सापर्ट होनानै सेलेक्सन खालामदों दा चेयारमेन हिसाबै सनमाज शर्मा बिथाङा सेलेक्सन जाबाय आरो भाइस चेयारमेन हिसाबै बुजेन बसुमतारी बिथाङा सेलेक्सन जाबाय दा फैगौ समाव बिथांमोनखौ आं आसा खालामो जे बयबो आवगायनि फुराना जि दंमोन बिथांमोनाबो जिहेतु बर' डिरेक्टरावनो फैफिनदों बिथांमोनाबो माखासे थ' बे आवगोलनि फुरानाबो गोदानबो जाहाथे ज' मिलायलायनानै चेयारमेन भाइस चेयारमेननि सायाव आसा खालामालासिनो बयबो मिलायलायनानै खामानिखौ मावलांगोन आसा खालामो आरो जोंनि डिपार्टमेन्ट तरफनिफ्रायबो जों माने जोबोद शुभेच्छा ज्ञापन खालामो जे बिथांमोना जाहाथे ससाइटिनि उन्नतिनि थाखाय खामानि मावलांगोन बेखौनो आसा खालामो गोजोन्थों गोबां खेथियकफोर दङ माबायदि खामानि मावजानो लुबैयो माने ट्रेनिं वगैरा जुनार फिसिनाय माइ गायनाय माबायदि ट्रेनिं होजानो लुबैयो दा रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ जों नुनो मोनबोदों बे गोलाव समनिफ्रायनो बिथांमोनहा KCC लन होनानै शेयार हल्डार बिथांमोनखौ माने गोबां हेफाजाब होबोदों थांनाय बोसोराव 4 crore बांसिन होदोंमोन देग्लाय 9 crore बांसिन बिथांमोनहा KCC लन शेयार हल्डारफोरनो रानदों आरो बे राननायनि गेजेरजोंनो शेयार हल्डारफ्रा गाव गावनि खेथि मावनानै जेरैहाय हालदै खेथि हाइजें खेथि बेफोरबायदि मावनानै गाव गावनि जिउ खांनाय जे बेखौ खांनो हादों आरो आसा खालामो फैगौ बोसोराव ससाइटिया खमसे खम माने 10 crore 10 crore 15 crore बिथांमोना लन होनो हागोन KCC लनखौ आसा खालामो তাৰ আগত কালেকশ্যনো হ'ব লাগিল আমাৰ যোৱা 28/5/2023 তাৰিখে ভোট গৈছিল रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिতিত তাৰপিছত 30 তাৰিখে কাউণ্টিং হৈ গৈছিল কাউণ্টিং হৈ যোৱাৰ পৰা নতুনকৈ আমাৰ বোৰ্ড অফ ডাইৰেক্টৰ 15 জনীয়া সিলেকশন হৈ আহিছে তেখেতসকলক গভৰ্ণমেণ্টৰ পৰা বিভাগীয় ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা অনুমোদন পোৱাৰ পিছত আজি আমি তেখেতসকলৰ প্ৰথম সভা আৰম্ভ কৰিছোঁ ইয়াত আমাৰ চেয়াৰমেন আৰু ভাইস চেয়াৰমেন সিলেকশন হৈ গ'ল শ্ৰী সোমনাথ শৰ্মা ডাঙৰীয়া চেয়াৰমেন হিচাপে বুজেন বসুমতাৰী ভাইস চেয়ারম্যান হিসাবে ইয়াত আজি সিলেকশন হয়ে গেল এই ভালমতে আমি এই বছর 5 বছৰীয়া কাৰ্যকালৰ কাৰণে বোর্ড আমি গঠন কৰিব পাৰিছোঁ সব ৰাইজে আশা কৰিছে ডিপাৰ্টমেণ্টে আশা কৰিছে ভালমতে আমি আৰু 5 বছৰীয়া সমবায়ত দিনকে উন্নতি কৰি লৈ যাব পাৰিম বুলি আমি আশা কৰি এই আমাৰ কাৰ্যসূচী আজি শেষ কৰিছোঁ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन